जोंनि सोरगिदिंफोरखौ साखोन-सिखोनै लाखि। जों जेब्ला कलकारखाना गोनां मोनसे ओनसोलाव बेरायहैयो, जों उखुन्दै गलांग्रा हासुंफोरनिफ्राय उखुन्दै ओंखारबोनाय नुनो मोनो। बारआ उखुन्दैनि जोमैजों रोजा जायो। मटर-गारि, बास, ट्राकफोरनि उखुन्दैफोरजों लामाफोरा बुंफबजोबो। जोंनि खोमाफोरा कारखाना आरो रेलगारिफोरनि दावराव-दावसिफोरजों बुंफबजोबो। कारखानाफोरनि उखुन्दैफोरा बारखौ गाज्रि खालामो। मटर-गारिनि उखुन्दैफोराबो बारखौ गाज्रि खालामो। बारआ मैला गोनां जायो। बारनि अनगायै जों थांनानै थानो हाया। जों हां लानांगौ। जों हां लाग्रा बारआ सिखोन-साखोन आरो थाजिम जाथारनांगोन। हाद्रि आरो उखुन्दै नांदेरनाय बारआ मैला बार। मैला बारगोनां जेब्ला जोंनि बिखा संफ्ल'आव थाङो, जों लोमजानो हागौ। जों जोंनि साननाय गैयै खामानिफोरजों आबहावाखौ गाज्रि खालामगासिनो दं। गासै समावनो बारआ उखुन्दै आरो गाज्रि मोनामनायफोरजों मैला जागासिनो दं। बेबादि आबहावायाव मानसिया थांनानै थानो हाया। बिदिब्ला जों मोनसे खामानि मावनो हागौ। आबहावाखौ रैखा खालामनायनि राहाफोरनि गेजेराव मोनसेया जादों आबहावाखौ फोजोबस्रांनायनि खैफोदखौ मानसिफोरनो मिथिहोनाय। जों बिसोरखौ बिफां-लाइफां दाननायनि खैफोदनिफ्राय हुसियार खालामथारनांगोन। जों बांसिन बिफां-लाइफां गायनांगोन। सोमखोर बिफां-लाइफांफोरा बाराव अक्सिजेन बांहोयो। बेफोरो कार्बन-डाइ-अक्साइड आरो गुबुन खहा गोनां गेसफोरखौ बाहायगारो। बिब्दियैनो बिफां-लाइफांफोरा जोंखौ बेरामनिफ्राय रैखा खालामो। जों बारखौ सिखोन-साखोन लाखिनायनि राहाफोर लाथारनांगोन। खहा गोनां गेस हगारनायखौ खम खालामनो थाखाय मटर-गारि आरो बासफोरखौ गले-गले फाहामथारनांगोन। कारखानाफोरा आबहावायाव रैखानि राहाफोर नाजावथारनांगोन। अब्लासो बे बुहुमा थांनानै थानो साबसिन जायगा जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।